आइ बाबाखौ रायो नोंसोरनि साननायखौ सिमां खालामना दोनसिगोन आइ बाबा होननानै आं जाफुंहोनो हाला होननानै गोबां सानबाय थायो। आइ बाबाया रायबाथाय इसोरबो दुखु खस्थ' हाजिरा मावना फैनानै गावसोरनि मेंनाय देहाखौ लानानै नोरजिया जिरायनानै थायो। सानो आं जिउआव माबा मोनसे जानायमोनब्ला आं आइ बाबाखौ बेफोरबायदि दुखु खस्थ' नायना थाबाय थानानै सान्दुं अखा सानफ्राम दुखुनांथाव खौरां बिटिआर सरकारा खोथा होनाय बायदियै मुस्रि सोमस्रि बर'नो साख्रि होगोन होननानै 7-8 मान्थसो जाबाय खोथा होना दोनदोंमोन। सोमस्रि बर'नो साख्रि मोनसे होगोन होननानै मानो होनबा नोंथांमोना नुखादों सोमस्रि बर'आ जोबोद दुखुनांथाव आथिं फारसे आखाइ फारसे गाज्रि। दा सोमस्रि बर'आ ससियेल मिडियायाव नुजाफैदोंमोन साननैसो सिगाङाव, दा फिन खेब नुजाफैफिनदों। मानो होनबा जोंहा बिटिआर सरकार प्रमद सारा निफ्राय मोनसे साख्रि बिदोंमोन आरोना। मानो होनबा बे सोमस्रिनि बिमा बिफाया मालाबा समाव गोमोरलांगोन, सोमस्रिया आथिं हाया आखाइ हाया, बेखौ सोर फिसिगोन सोर नायगोन, बोरै मा संसाराव माबायदि मा खालामनानै जागोन, बेखौ उन सिगां नायनानै सोमस्रि बर'आ बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे साख्रि बिदोंमोन। दा दिनैसिमबो बिटिआर सरकारा बे सोमस्रि बर'नो मोनसेबो साख्रि नङा मोनसेबो माबाबो खालामनो हायाखै। बेनिखायनो फिन खेब सोमस्रि बर'आ नै निउसनि गेजेरजों मा बुंफिनदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो जाहाथे सोमस्रि बर'नि जिउआ लाइफआ गोलाव जालाङो। उन सिगां बिथाङा माबा मोनसे खालामनानै गावनि इयुनखौ लाइफखौ दालांनो हायो। बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालाम, भिडिअखौ जोबजासे नाय, मोजां मोजां कमेन्ट खालाम। बिटिआर सरकारनि बागै बे सोमस्रि बर'नि थाखाय नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो खालामबानो जाबाय। दा फिन खेब गासैखौबो बरायहरबाय। जोङो बिथां सोमस्रि बर'नि मोननैसो दुखुनांथाव जारिमिन जाथाय डिटेल्सखौ जोङो नायलांग्रोनोसै। फैदो। आइ बाबाखौ रायो नोंसोरनि साननायखौ सिमां खालामना दोनसिगोन आइ बाबा होननानै आं जाफुंहोनो हाला होननानै गोबां सानबाय थायो। आइ बाबाया रायबाथाय इसोरबो दुखु खस्थ' हाजिरा मावना फैनानै गावसोरनि मेंनाय देहाखौ लानानै नोरजिया जिरायनानै थायो। सानो आं जिउआव माबा मोनसे जानायमोनब्ला आं आइ बाबाखौ बेफोरबायदि दुखु खस्थ' नायना थाबाय थानानै सान्दुं अखा सानफ्रामबो बिखानि थैखौ दै खालामनानै एसे गिदिर गोलाव फोरोंबाय, रोङैखौ रोंहोबाय। नाथाय आंनि आइ बाबानि साननायखौ आं जाफुंहोनो हायाखै। आंनो आंनि खाफालखौ दुसिना लायो। जाहाथे आंनो खाफाल गाज्रि खोमा बे बुहुमाव जोनोम लानानै, गोरिब न'खराव जोनोम लानानै आइ बाबानि बेखौनो सानबाय थायो सम सम। खुलुमबाय, आंनि मुङा सोमस्रि बर'। नोंगौ आं थांनाय 8-9 मासनि सिगां आं ससियेल मिडियायाव नुजादोंमोन आरो गोबां रायजो राजानो आंखौ नुनो मोन्दोंमोन। आं आरो बे ससियेल मिडियानि गेजेरजों आंनि दुखु खस्थ', आंनि जिउ जारिमिन आरो आंनि आइ बाबानि जिउ जारिमिनखौ आं फोरमायनानै लादोंमोन। आरो दिनै फिन खेबसे आं आंनि जिउ जारिमिन आरो दुखु खस्थ'खौ फोरमायना लानो थाखाय आं ससियेल मिडियायाव नुजाफिननो गोनां जाबाय। आइ बाबाया दुखु खस्थ' खालामनानै आंखौ फोरोंदोंमोन। थाखोसेनिफ्राय लानानै आङो दायो BA कमप्लिट खालामबाय। थाखोसे थाखोनिखौ आङो बे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय माने LP स्कुल आरो ME स्कुलाव फरायलांबाय। बेनि उनाव मेट्रिकखौ पास खालामनानै आङो जोंहाय मासबाद टाउनाव थानानै फरायहैदोंमोन। आरो आङो गिबि खेब ससियेल मिडियायाव ओंखारदों होनना बुङोब्ला आङो मासबादाव थानायावनो ओंखारदोंमोन। मासबाद आनसलिक मन्दिराव माने सासे हरसिं बसुमतारी आरो दिनेश बसुमतारीनि नाजानायाव गिबि खेब बिसोरनो आंखौ मेगन बेखेवदोंमोन ससियेल मिडियायाव ओंखारहोनानै। दायो आङो मासबाद कलेजाव फार्स्ट इयारनिफ्राय लानानै डिग्रिसिम बोसोरबा फरायबाय। बे मानो होनना बुङोब्ला आइ बाबानि दुखु खस्थ'नि गेजेरजों आङो दिनै डिग्रिखौ कमप्लिट खालामनानै आरो कम्पिउटार कर्स लादोंमोन। कम्पिउटार कर्सखौ कमप्लिट खालामनानै आं दायो न'आव दंफैयो। आरो कमप्लिट खालामनाय माने फरायबाय थानाय समावनो आं ससियेल मिडियायावबो ओंखारखादोंमोन। बे ससियेल मिडियानि गेजेरावबो आंनि दुखु खस्थ'खौ आं फोरमायना लादोंमोन। आरो फिन खेनसे दिनै आं आंनि दुखु खस्थ' आरो आंनि आइ बाबानि दुखु खस्थ'खौ फोरमायनो थाखाय ओंखारफिननो गोनां जाबाय। बे 7-8 मासनि सिगां आंनि दुखु खस्थ'खौ फोरमायनायनि गेजेरजों आंखौ गोबां कल खालामदोंमोन, सोरबा अनसुंथाइबो हरदोंमोन। अनसुंथाइ हरनायफोरनि थाखाय थेंक इउ। आरो कल खालामनायनि गेजेरजों आंखौ गोबां माने सारमोना होनहरदोंमोन माने आंनो साख्रि होगोन, माने साननैसो थाना खबर मोनगोन होननानै। नाथाय दिनैसिमबो माने जाखिनि इसोर आंखौ आसा खालामना दोनदों, नाथाय बे आसा मथे आं दिनैसिम जाफुंनाय फैयाखै। बेखायनो आं फिन खेनसे खालामफिनबावदो, सारमोना आंनि सिमांखौ जाफुंहो। आरो साननानै लायो आं दायो माने सारमोना जे कल खालामनानै
बे 8 मास 9 मासनि सिगां कल खालामना बुंहरनाय मथे आं नेनानै दंबाय दं। कल फैबानो कल नाम्बार गोदान फैबानो आंनि माबा मोनसे खबर फैदोदां होननानै आं साननानै लायो। खिन्थु नङा आरो गुबुन कलसो फैयो। माने आनाउन नाम्बार फैबानो माने नाम्बार गोदान फैबानो आं सानो आंनि जिउआव आं जाबायदि गोसोआव सानबाय थायो बेयो माने आंनाव दिनै फैबायदां होननानै सानो। नाथाय खाफाल गाज्रि खोमा आंनि लाइफआनो माने जोनोमनिफ्राय जोनोमावबो हरजाबाय आथिं आखाइ गैयि सोरजिनानै आफा इसोरनि अननायाव। नाथाय दा दिनैसिमबो थांनानै दङ। थांनानै थाबाबो माने आंनि सिमाङा मोनसेबो जानानै फैयाखै। बेखायनो आं गावनो गाव साननानै लायो आंनि खाफालानो गाज्रि खोमा होननानै। माने जा खामानि मावनो लायो बे माने मोनसेबो जाफुंनानै फैया। बेखायनो आं बिदि जेरै प्रमद सारनि नाम लानानै माने गोबां माने आदा आब'मोना आंखौ खबर लाहरबाय थादो। माने नानि माने सोरबाया होनो फरायफिन, सोरबाया होनो नोंनो साख्रि नांथारगौ नामा? आं होनो साख्रिखौनो लानोसै, आं फरायफिनला। आइ बाबानि दुखु खस्थ'खौ आं नायनानै थानो हाला। आरो दिनैबो दासिमबो माने आं नायनानै थानो हाखाया। माने मालाबा समाव हारसिंनो जिरायनानै सानफ्लांबाय थायो। आं दासिमबो आंनि आइ बाबानि साननायखौ आं जाफुंहोनो हायाखै आरो आंबो आंनि साननायखौ जाफुंहोनो हायाखै। आं बे एसेबां गोलाव समाव जुदि आंनि जिउआव साख्रि गैयाब्ला, आंनि जिउआव जेबो माने जानानै फैयाब्ला, आं बेखिनि गोलाव समाव आंनि जिउखौ माबोरै सामलायलांगोन? आइ बाबाखौथ' आं सानफ्रामबो मोनबाय थाया। सानसे आइ बाबाया आंखौ नागारलांगोन। बे आइ बाबा गैयाब्ला आङो माबायदि सोलिना जागोन आं बेखौ सानबाय थायो। बेखायनो माने बै सारमोन खोथा होनाय मथे माने सारमोना बुंहरबाय थायो साननैसोनो माने प्रमद सारनि नाम लानानै बुंहरबाय थायो। माने गुबुन मानसिया फन खालामनानै आं प्रमदजों माने बिदिनो लोगोसे माबा खामानि मावो बेफोरबायदि माने गावसोर मोजां डिटेल्स खोन्थाहरा आरो। प्रमद सारनि नाम लानानै बुंबाय थायो नोंनि साख्रिनि थाखाय नों सिन्था खालामनाङा। बिदिनो माने 8-9 मासनि सिगां कल खालामबाय थाग्राफोरा बिदि दंमोन। दिनैसिमबो नेनानै माने जाफुंनानै फैयाखै आरो। आङो बेखायनो फिन खेबसे बिटिआर सारखौ बे साननैसोनि गेजेराव बा हायोबा आंनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय गुरै खावलायहरनाय थायो। मानो होनना बुङोब्ला दिनै आइ बाबाया सोलिनो जोबोर खस्थ' जादों। दिनाव माने सानफ्रामबो आइ बाबाया गुबुननि न'खराव सैमा बायदि हाजिरा खामला मावनानै जायो। आरो आंबोथ' बेफोरबायदि हाजिरा खामला मावना जानो हाया। जिउआव आं जुदि साख्रि मोनाब्ला आरो आइ बाबायाबोथ' सानफ्रामबो बेफोरबायदि बोराय बुरि जालांबाय दिनैसिमबो माने इसोरबो आंनि आसा मथेनो आंखौ नेनानै दङ। माने जिउआव सानबाय थायो खोमादां आंनि फिसानाव मोनसे साख्रि जागोन खोमा, साख्रि जागोन सोङो सम कल फैबा सोर फन हरदों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। सोमस्रि बर'आ गावनि लाइफनि थाखाय गावनि पार्सनेल खोथाखौ बुंनानै लाखाबाय। न'खराव जानो गैया, गावनि आथिं आखाइ फारसे गाज्रिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि सोरनियावबा अनसुंथाइ एसेबाबो बिनो गोनां जादों एबा सरकारनिफ्राय एसे साख्रिनि गोनांथि जादों। बिमा बिफाया नङा, सोमस्रि बर'नियाल' नङा, गासैनिबो बिमा बिफाया सानसे नङा सानसे गोमोरलांखायो। दा बेफोरबायदि हालोदाव नोंथांमोना नुनानै मा सानो? बेफोरबायदि मानसिखौ सरकारा एसेबाबो नायफिननो गोनां जायो। जोंहा जोबोद दुखुनांनाय खौरां। बेफोरबायदिखौ सरकारफोरा एसे नुसनहैनांगौ। एसे साख्रि फिसा हानाय बायदि माने गावनि लाइफखौ सालायनो हानाय बायदि आरो ना। गिदिर साख्रि नङाबाबोथ' गावनि लाइफखौ सालायनो हानाय थाखाय मोनसे फिसा साख्रिबानो जायो। बिटिआरनिफ्राय बेखौनो बिथां सोमस्रि बर'आ खावलायहरदों बिटिआर सरकारनिफ्राय। दा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। बेखिनिसै भिडिअखौ आङो फोजोबनाय जाबाय। ससे निउसखौ लानाय जाबाय। बे निउसखौ नुनानै दुखु मोनदों। ससियेल मिडियायाव साननैसो सिगाङावबो ओंखारखादोंमोन बिथाङा, दा फिन खेब होफिनबाय आरोना। दिनैनि भिडिअआ बेखिनिसै, फोजोबनाय जाबाय। अब्ला भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव, सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव, भिडिअखौ शेयार खालामना हो। वाट्सएप, फेसबुक गासैबो शेयार खालामना होबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय।